Finulek. Wow. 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 Anh nào vậy? Hello. How are you all? Cái này là để. Cái chân này. A very good evening to each and everyone. Này. Opai Rada. Cái nào vậy nào? No, mà về học má nữa. No đông đồ đạc không vậy. Ôi ăn đâu được sao? Được kèm. Không phải. Đây sao tôi đông dừng Ăn gì á? Ăn gì? Đây. Hai. Em không nào bơi đông. Phải lấy. Hai anh lấy. Hai anh lấy. Thế là gì Hai vậy? đâu ơn. Để về hai anh còn chưa về. Đi lấy. Hai anh làm chưa? Comment. Hai ser dong ser makalam ro. Tinggal stopper. Indo stopper ni sembromo. Ro ser ko Indo stopper den ngai sa ekdom bare ro. Tuli birkhang atau tulika Musari. Hai. Hello. Birkhang Musari. Makalam dang ada. Nei rendong ro pung bajir la na. Ser dong ser nilai saja जोंना channel मालिका सासेया disturb मागो जोबनायनि सानथामसो उनाव Mana Musari Bangkri मिरामिसलै दिनैखाय Mongolbar. तुलिका सिगाव दं बिनानाव Oke. आयु महरखैलाय dong मा खबर ओमफ्राय नोंसोरनिया मागोनि पार्टि सार्टि जादों जायाखै dong. This is our first live. Enemy killer गाज्रिलै मानोलै ब्र Sadeng. मानो गाज्रि जालाबायखो Fैथ'नाय दा जोंनि नेक्स्ट पार्ट 2 खौ नेनानै दंना गैया नोंसोरो ओमफ्राय माबा बे जोंनि चेनेलनि फार्स्ट भिडिअ हेगारनाया बेयो मामोनलाय गोनांथिमोन ना गोनांथिनि एपिसड 2 खौ नेनानै दंना गैया नोंसोरो नायनो लुगैना लुगैयाखै गोनांथि एपिसड 2 आथ' एसे नाजानोसै आं मोजां लानो खिन्थु आं स्ट'रि लिरनाय मथे आङो मोजां थांगोन बायदि मोनदों आरोना नायग्राफोरासो मा होनो दा दं दा दे फंबाय दा मिसआन्डारस्टेन्डिंखौ नायनानै बोरै मोनखो एसे कमेन्टआव फोरमायहरलाय लाइभआव जाय नायदों माने सोर नायाखै आरोना जेनेबा बोरै मोनदों एक्टिंफोरा जाना जायाखै अभार एक्टिंसो जादोंना बिनायस्रि बिग फेन बिनायस्रि सोर दे कमेन्ट लिरग्रा सिरियास लिरद' थाब कमेन्टआ बिरखां मोसाहारि दाफरादा माने बुजियासै फंबाय मा होनदों दाब बड'सा ब्र खनसे फानि टाइपनि मिनिलाय माथो ब्र फेन बिरखां मोसाहारि भिडिअ बिग फेन बिनायस्रि दा मोनसे भिडिअखौ दा बिदों फंबाय
independent. Love you guys. Love you too. Love you too. Kuldip Mazen. भिडिअखौ सोर नेनानै दं दे कमेन्टआव थाब होनहरदोसो इउटुबावथ' बहुत कमेन्ट हरदों बहुत मानसि कमेन्ट हरदों माने पार्ट 2 only part 2 इउटुबावथ' एकदम दा दिनैथ' जों लाइभ फैबाय थाब हर भिडिअ थाब बुजियासैलै फंबाय आं बोरै कुलदीप सार साइकेल बोरै फुलु नै फुलु टनिया दा हेन्डसाम थार जाना दं ओइ मुसुगुनि सिख्लाफोरानो फाग्लि जाजोबो बेनि थाखाय साइकेल बोरायना मालाति बसुमतारी आंबो नेना दङ दा नेना थाबाय थादो मागोनि सानथाम सानब्रै थानानै हेगारखानोसै बे बेखौ सोर नायखो कमेन्टआव खोन्थाहर सोर नायखो ओमफ्राय फार्स्ट पार्टखौबो जों माबाया गोनांथिया एपिसड 2आ फैगौ पार्टनो एपिसड 2खौबो साननैसो थाना हेगारखानोसै गोजोननाय थाबाय कुलदीप भाई पार्ट 2खौ थाब जागोन दे जागोन फंबाय मागोनि सानथाम सानब्रै थाना हेगारखानोसै दा हिरखा दाना अ माय गॉड नै बेखौलाय सोर नायखो बेखौ एसे जनायहर बेखौथ' बारा मानसि नायाखै जानो हागौ खम नायदों एसे दा बर्तमान we are getting 19 viewers 20 viewers नि खानाय लानायखौ फसाय सिबायलां बेसे गोबाव लानाय दादामोन आंनिया बिना 2 years बियो हादो दिसुन खिन्थु प्रब्लेम एसे जाबाय दङ आंनिया 1 year जासिगोन खानाय गोलाव लानाय बिरखां मोसाहारि आंबो नायबाय लाभ इउ ब्र भिडिअआ थाब होदो लाभ इउ भिडिअआ मागोनि सानथाम सानब्रै थानानै होनोसै नोंसोरो मागोखौल' मोजाङै जाग्रोदो बेनि उनाव मागोखौ एकदम बिन्दासाव इन्जय खालामग्रोदो जोंबो जाग्रोनोसै औ जोंबो जानोसै ओमफ्राय सानथाम सानब्रै थाना होनोसै फ्रि माइन्ड लानानै आं आदा दहाय पस्ट देखायनायखौ आं नायबाय आदा गोजोननाय थाबाय बिदांसा कसारि खाख्लारि थेंक इउ Right now we are getting 23 viewers. That's a lot for us. खिन्थु जोंना गोनांथि एपिसड 2आ बहुत लेट जाबाय अलमोस्ट 2-3 मान्थ लेट जाबाय बेनि थाखायनो सरि आरोना बेलेगखौ जिजुंबो माने जोंनाबो बहुत एसे एनै प्रब्लेम जादों बेनि थाखायनो जोंबो दिहुननो हायाखै नोंथांमोनाबो एसे बुजिलायबानो जाबाय हिटनियाना हाय सनियाना सिनायदोंना साइनिकानो सोरबा हेल' साइनिका बर' सिनायाखै आं साइनिका नुबा सिनायो नालाय गस्ला गाननायजों गोजांबाय दे फैदै Promit Bodosa keyboard rocket. Hey sir, thanks a lot man. Thank you so much bro. मा खबर आं गोरोन्थि एपिसड 2खौ नेना दङ दा गोनांथि बे माबाया गोरोन्थिया माबासो पार्ट 2सो एपिसड नङा दिसुन बियो फंबाय अ मालाति हिंसाव ना हौवा जाखोथाय जियानो जा ब्रबाबो सिसबाबो गोरोन्थिया माबासो पार्ट 2सो एपिसड जानाय नङा बियो
पार्ट 2 आवनो फोजोबनाय जागोन बेखौ माबायाव मा होनो नेना दं माने मागोनि सानथाम सानब्रै थानानै होनोसै बिरफुं दङ मारै दं ब्रमोन एकदम बर्तमान दा एसे थिगावनो दं र' बरिया जानानै दं दुखु मोनथ'वाखै नोंसोर गोरनायासो नोंसोरो बिदिनो अननाय होबाय थाबा बिदिनो मोजां सोलिलांगोन आरोना खिन्थु गेजेर ससेयाव हगारबा गैला आरो हिन्जाव दे बिनानाव दे खायमान ओइ बरमानिया थेंक इउ सार मारै दं हिन्जाव मालाथि बसुमतारी हिन्जाव औ हिन्जाव बायदियानो जालांबाय जोङो हिन्जाव नोङालै आंसो दहायो जेनेबा सिनायियाव हौवाना हिन्जाव सोंदोंमोन आङो फाग्ला होनबाय भुल जाबाय दे माइ मिस्टेक जों फैनाया तेजपुराव औ सिनायबाय सायानिका माइनु सिनायबाय माइनु চিনি পালো দে এটাই গম পাইছো मा खबर साइनिका बर' मा खबर आदामोन एकदम बर्तमान बरिया जानानै दं नोंसोरनि अननायाव नोंसोरनि सापर्ट खालामनायाव माने बुहुद सापर्ट मोनदों नांनायनि बारा जोङो फार्स्ट टाइमावनो मोनसेखौ 50 प्लास ओमफ्रायो मोनसेखौ 80 प्लास माने जोंनि फार्स्ट भिडिअखौ जों 50k प्लास मोनबाय ओमफ्रायो दा एबार होनायखौ गोरोन्थिमोन ना गोरोन्थिखौ जोङो 80 प्लास मोननाय जाबाय आरोना बेनि थाखाय थेंक इउ स' माच माइनु हिन्जाव नङालै बार हिट होनखादो आंखौ गलालै गला जिबना नोंथांमोना 31 फोराव जानुवारि 1 तारिखफोराव माबा बेरायहैसिगोब्रा खम जासोबाय लोंसोबाय मागोआव खाना जानो लेंहरा नामा जोंखौलाय जोंखौ खाना जानो लेंहरा नोंसोरो मागोआव सोर लेंहरदो कमेन्टआव होनहरदो गिबि सिंगेमा आदा मोना मा नाम मोनलाय आंनिया बड'सा फंबाय ओमफ्राय बेनिया प्रमित Yes माइनु मोजां आदा नोंनालाय नों हेपि माग बिहु एन्ड हेपि माग बिहु र थेंक इउ सेम टु इउ बिनानाव सेम टु इउ माइनु बर' दंथ'यो जोंनाबो नाइस आदा थेंक इउ फंबाय नोंनालाय मा नाम जाखो बिरसिं आदा मोजाङानो दे फंबाय मोजाङानो नामा बिरसिं गेमार अबेनिथि जाखो फंबायालाय बिरसिं गेमार सुग्लाय बसुमतारी समायदों आदा गोजोननाय थाबाय सोर सासेखौ होनखोथाय आंथ' नङा आं बेसे हेन्डसाम आंथ' नङा नै एकदम फुरा गोसोम जाजोब्बाय खानाय आदा सासे नामा नां खानाय आदा सासे नामा नां प्रमित बिना प्रमित बेना निकनेम टनि भिडिअ नायबा नुगोन निकनेमानो जाहैबाय टनि बिनिया
खानायाव गानग्रा आंबो खानायाव बांसिन मोनोसै ना आंना खानाया एकदम गेद्दा गुद्दा गोजालै नाथाय हगारनो लाजियो आं बे खानाया ग'बोर जाबाय सासेना सोर सासेना आंनि नामा बड'सा प्रमित मोजा नुदों ब्र एनडि मट'ब्लग्स एमडि मट'ब्लग गोजोननाय थाबाय सार मागो जानो सोर लेंहरो दाना जोंखौ लेङा जोंखौलाय सोर लेंनो नङा होमबा जोंखौलाय सोर लेंनोलै मागो जानोलाय जों न'आवनो जाना थानोसै नङा होमबा नोंसोर जानायखौ नायबाय थादो स्टेटासफोराव औ नोंसोरनिखौनो नायबाय थानोसै आरो रावबो लेङाबालाय मागो जानो दादा बड'साखौलाय माथो बोरमासिखौ बायदि जावद्रायबाय नामा जावद्रायनाय माने जावद्रायदोयानो बेयो आंखौ दादा जाया बेखौ आं सिनायदों मानसिखौ होनला दिसन खानाय हगारनाय सोर सासे हगारनांगौ बेनोथ' हगारखानायखा खानाय हगारनाय औ नोंखौ होनबाय खानाय हगारनाय नोंखौ जेनेबा माने सोर हगारनो खानाय थिनदों ना मा हगारखानाय आंनानो खानाय हगारखानाय एकदम हगारनो खानाय थिनदों ना गोरा मा बुजियाखै आं मेसेज रिफ्लेक्टेड tadi mana sebenarnya nak enggak जोंनाव फै ब्र मागो जानो अबेनि जाखोबा ब्र'आ गानजा फाग्ला पार्ट 2 आव समायगोन टिय' आदामोना गानजा फाग्ला पार्ट 2खौ बिसोर लांबा थांनोसै ड्राइभारफोराव नामा होनदों ड्राइभारफोराव लावखारफोराव मोसौ गुमग्राफोराव होनगासिनो बुजानायफोराव थांसै आरो गानजा फाग्ला पार्ट 2 आव लायोबालाय साइडफोराव बुजानायफोराव एक्टरजों जोंखौलाय एक्टराव लानो सोरां आदा सोरां सोरांजों बुजानायफोराव थांसै जोंबो आदा सोरांजों बुजानायफोराव खारे मरानि ब्र खारे मराया अबेथिंमोनलाय खारे मरा बै हेन्दलुमालै बोरमा मोना बेखौनो खाराय मुरानि ब्र दे ब्र खबर होगोन दे थांनाय जायोबा माने लोगोफोरा जोंनियाव जोंना इयाव जानाय जागोन जायाथाय जानाय जायाबा नायनोसै मा जायो नोंल' लेंहरबाय र' सासेल' लेंहरबाय बाखिया माथो लेंहरथाराखै जोंखौ नायफिनथारला नामाब्रा थांखि peace out bro गलबारखौ सिनायो खोनाना ब्र खारेमुरानि बिसोर गामियाव खारेमुरा गलबार खारेमुरा सिनायबाय दे गलबारफोरनि गामियावसो उल्टा मेदा ओरै हाबलांनायथिंसो ना बावदोंलाय भुल जादों आं सानदों हेन्दलुम नामा हेन्दलुम खन्द'आव बोरमामोननि सिगां दे आदामोन दोंसे सल' खनलाय आंनाथ' जाथारा बेसो एकदम बया हिर' खनो बियो नैनि काबारफोरखौ नुवाखै होनबा आसोलाव देनजार सल' खनो आंथ' मिथिखायो आं फाइन्सफोरसो बिदि खालामलाबायोमोन बेनो सल' खननाय एक्सपार्टखा आं खनो रोङा खबर आदामोन रानायस्रि बि नार्जारि मा खबर आदामोन एकदम थिग थाक जानानै दं बिनानाव नोंसोरनि अननायाव नोंसोरनि सापर्ट खालामनायाव गोरोन्थि दा मिसआन्डारस्टेन्डिंआव जाय नायदों माने स्टार्टिंआवनो इमान अननाय मोनदों माने बेनि बारा आरोना मा होनबावनो न'आवसे आं गलबारलानि मा जायो नोङो ब्र
Dabodogan. Ayo hai माखो होदो आदा माखो होदो लाइभ होदों फंबाय लाइभ होदों लाइभोदों जोंनि फार्स्ट ब्लग फार्स्ट ब्लगनो सरि फार्स्ट लाइभ बय सिं साजोब्बायलै आंना गान खनदो गान खनलाय गान खननो होदो नोंखौ बड' जा आब' सिनायदों र' नोंखौ हाय Hi, Drowns hey Down. hey hello bro Hello. what's up Cream cake. ni hao Ni hao. ayo mani hao जाखोब्रा बुजिलासलै Ni hao. ni hao how ni Which one? you look so good to whom are you saying whom are you talking about him or about me मा खबर बरिया एकदम बरिया थिक थाक जानानै दंथ'यो र' दा बर्थमान आब' नोङो आं आदा जायो ब्र बिसा बिफाखो जेथा जायो ब्र थारमाने निजा बिदा फंबायनि फिसाला जाहैबाय फाननायखौ एफा गोलाव लादो आदाया एकदम नै हानो सानदोंमोन दाखुआवनो फिल्मफोराव दाखुआव थानांसिगोन दा बुजानायफोराव खानाय गोलाव लाबा सम होयोना Di blog bro कमिफाइ हाय हेलौ रकेटआलाय आदा रकेटआ एकदम बिरलांनानै क'क्राझार दंहैयो बाक्साखौ बावबाय बियो रकेटआ फैला बाक्सायाव क्रिम केक बट थेंक इउ सो माच which is Nihadika Singh brother yo brother hello understand I can't get you bro what are you talking about Lotus Reds hi hello cream cake Sam oh my god Endi motor bro bro Malati Bosumantari नोंसोरनि गामिया मा गामि आदामोन आंनिया मा होनो एखेयानो बांनाबारि बड'सा बांनाबारि जोंना आफु बांनाबारि एकदम मुसुरनि नांजाबनाय सानैनाबो कमिफाइ हिन्दी ओके what is favorite actor get your thumbs up what are you saying bro orang ini kau itu so glad diksi metak lada angto pain bro diksi एकदम hit खनो आंथ' फाइनसो खालामोमोन ना मिथिंगानि जे लिरिक्स बेखौ खनानसै Lotus Rek orang Ivanka orang Ivanka sorry माने आंनाव कल फैबाय दंमोनलै र' थांगौ orang Ivanka बिनिफ्रायमोन orang Ivanka नोंनिफ्रायसो orang Ivanka I can get what you're saying bro yes Nika Lodi hello I love you love you too Stairs versus the world hi hello hi big fan एकदम गेजेरावनो दंथ'योलै आब' नोंनालाय आब' hi big fan terrace gardening hi big fan terrace gardening hi big fan rim my name okay thank you so much SD Cooks hi brothers hello bro Mami Moto ML watching from Philippines yahoo what's up thank you so much for watching
Frankie Garden. Hello. Hello. Mommy. Frankie Garden. What time? Oh. I don't know. What's the time? In India. So, You don't understand. love you so much, big fan. Thank you so much. Can It's you- a lot to me. It's a lot to me. Can you write in English? Hello. Hello. Sanserang Surgeri super funny. Ekdom super duper funny. Super se upar. Super se upper. Surya. Obe. Oh, super duper funny. Ekdom. Comment dulu. Philip. Love you. Love you so much, big fan. Woi. Jared Castro. Ya woi. Jared Dan Castro, banyak. love you so much. Love you so much, big fan. Love you too, bro. Why you all quiet now? Write comments. We have come here today to talk to you all. Hitler yourself. Thank you so much, bro. Night bye. Rồi về. Rồi về. Bây giờ mình sẽ cái này nữa, sub. Đừng sẽ có này nữa nè. Mình có này mấy nữa. Vậy. Hai anh lại. Hi. Hai anh. Một khăn chị. Hai anh. Hai anh lại. Hello, Gadi Brothers family. Say hi. Are you guys from India? Hi. Yeah, sister. Yes, sister, we're from India. Are you from Philippines? And hi. Hi, Azra. Hi, bro. Mumbai. Phải không sir? Mami Moto ML. Are you guys from? Yes, we are from India. Hey. Hai anh. Hello, bro. Hello. Yes, I'm from Philippines. Hello, bro. Yeah, bro. Hello. What's up? Mami Moto ML. Yes, I am from Philippines. Okay, cool. What's your name? Nó sao vậy? Ôi là nó. Năm giờ này. Là khổ được. Hi, bro. Hello, bro. What's up? Nó khổ được na. Nó mới sang nguồn chơi na. Tôi ra làm lại đi. Hello and hi. Okay. Hey guys, xin lỗi. Hey guys, xin lỗi. Đi. Hey guys. Hey guys, xin lỗi. Hey guys, xin lỗi. Đi đây có mình xem. Hey guys. Đi lại. Hi guys. Then. Hi guys. It's a English. Hi guys. Hey guys, there. Hey guys, xin. Hey guys, there. Hey guys. Hey guys, xin lỗi. Hey, hình lý đừng. Hình là hư. Để hình này lại. Hi guys. Hay nè à. Hey guys, there. Hey guys, xin lỗi. Hey guys, xin lỗi. I'm ready. Đứng à. Mana le? Barani mana. Oh, binanau ke sa? Hi bro. Hello bro. Hello guys. Hello guys, good evening. Hello bro. Good evening. Same to you. Nang bên nọ về, nang bên rồi. Đừng bên. Hey guys. Cái nào ngon? Đi lấy xin bán không bé, nang cái nào? Thì nếu của mình sẽ video qua nào để thả Hey bãi. guys, xin lỗi. Để bán bên này để hình vịt lẽ. Hey guys, xin lỗi. Đừng bên lẽ. Hey guys, xin lỗi. Hi guys. Hey xử để. Hey lẽ. Hey guys, xin lỗi. Yeah. Hey guys, xin lỗi. Hi guys. How are you? Yeah, How are you? How are you? I'm fine, bro. What about you? थाबनो दिहुनदो फाइलफोर सर्ट मुभिखौ माने एडिटिं सोलिगासिनो दं र' ओमफ्राय मागोनि सानब्रै नङाबा सानथाम थानानै जोङो आपल'ड होसिगोन समायना खारानि मोना ओइ दे नोंसोरखौ थेंक इउ होनलाय थेंक इउ
I am fine also. Okay, bro, good. Where are you from, bro? I'm from Musulpur, bro. From Baksa. What about you? Để gai rồi, nó gai rồi, mình không muốn thằng sang chứ mà. Cái này. Mình muốn cho gai không? Welcome Mani. Wait. You children. Thank you, Unda. Thank you. Say thank you. Thank you. Say thank you. Thank you, sister. Thank you. Thank you, sister. Say thank you, sister. Thank you, Star. Sister. Thank you, sister. Thank you, Star. Oh. Welcome Rani ini. Welcome Rani. My pleasure like. My pleasure. My pleasure. Oh, ilai vẫn vậy, đúng không? My pleasure. My pleasure. Ilai vẫn vậy, không nhiều vẫn vậy đấy. My pleasure. Oh, My pleasure. Oh. Dede naik ni lupa kat sini. Bro salam deh. I am from Meghalaya. Oh, cool, bro. Thanks for watching our live. From Tulika Masari. Oh, love. Thank you so much. Cute sis. Thank you ni ni. Ni Aaron bawa ini ni suko. Dek. Thank you lah. Thank you. Thank you. Children are also joining our live. Oh my god. Boleh. I did it. Oh. Thằng Slim. Thằng dưới đi, bay bên lần nữa. Bye bye. Để phơi, để bay. Bye bye. Bye bye. Bay bay nữa. Phumi bay đi bay Phumi. You're welcome, bro. Bye bye. Pleasure, bro. Pleasure. Thanks, bro. Thằng bay ye. Oh, ini sorry, sorry. Yeah, go on. Malati Busumati, love react. Oh my god, thank you so much. Mama nanimen. Buziasi. Mama Nam nama. Mama nam nai. Má có thể hình này đừng buziasi này. Còn chưa bóc. Đâu, còn trên bình bồn lấy. 50 let's put it 50. Oh. Hey guys. Aduh, susah boleh. Serius boleh mati. Why you roll coin? Mama ni roll coin. Why you roll coin? Okay. Kecil. Tiga orang tu bang. Mana siri jaju ke? Mana siri jaju ke गासिबो? PB. समायना थार. बेसो समायनालै आं नङा नै एकदम लेट. समायना ना बिनानाव मोना. Pemiya fai dah, fai. Gelegan. Kontak. Rồi, tông ngay ở chỗ dục. Nè. Đó, gelegan. Hey guys. Hey guys. Đi, coba. We are back kan lah. We are back kan dah. We are back. We are back. We are back kan. Dia mana? We are back. Comment down lah. Comment down. Ah. Mana li? Salah. Roh, ang iyo hanapin ni. Nale. Ada. Để xong bữa năm của chúng ta là giờ mà năm đừng năm lên đừng na Anna Brahma. đừng năm năm Anna Simriti Bora. đừng năm năm yêu đây nè Anna Simriti Brahma. với đừng nhé Anushka Brahma. yêu đây nè Anushka Brahman Anushka Brahma. Simriti Bora. Tulika Musari ada mana bu bisa ke yang Musulpur Baksa ni yang Musulpur Baksa lain Baksa Musulpur ni sorry sebut sahabat Baksa Musulpur ni जोङो
Aku Tulika na Tulika Binanau जायो समायनाथार मालती बसुमतारी रकेटा बहा सानसोरां सरगियारि रकेटा बहा बाय रकेटाथ' मुसुलपुराव गैथ'वा बुहुद गोबाव जाबाय क'क्राझाराव दंहैयो इनि खामानि दं इनि थाखाय दंहैयो मुसुलपुराव गैथ'वा Mini dah sao berbina lai bau. Nang mini. Abun na? Abo ya. Gedang sih. Gedang tu na? Gedang abon na? Hey guys, ada. Nonton seri-seri juga. Menamaiबो जोंबो लाइभखौ क्लोज खालामनायनि टाइम फैबाय बारा गोबाव होला प्रेमजित नार्जारी हेलो प्रेमजित नार्जारी Roket dalai Magami Maluti Bosumutari Maldi Bosumutari Rokeda Belgurini Musulpunina Belgurini Mangkri Zaman ada Premjit Narzari Onkriya dine miramis semenlai Dali omprai Kobi Soyabin labra Good evening, brother. Sorry. Hai guys. Halo. Hai bumbu. Same to you, Tulika Musari. Tulika Musari. Đang bay thằng Nga chụp cả rồi. खबरफ्रा बोरै प्रेमजित नार्जारी खबराथ' बरिया नोंसोरनि अननाय सापर्टआव बरिया जाना दंफैयो नोंसोर सापर्ट होबाय थाबाय बिदिनो Hai guys. जाथ'बाय दे दोनथ'नांला hey guys जाथ'बाय बिस्वाजित नार्जारी हाय हेलो बिस्वाजित नार्जारी Bingo. Ôi, buộc lấy. Ăn được hả? भिडिअखौ माला लाबोगोन आदा प्रेमजित नार्जारी भिडिअखौ लाबोगोन जोङो मागो जोबखांनानै What's up? I'm back. मागोखौ जाग्रोदो नोंसोरो बिन्दासै Ayo, saya komen orang Roket dah boha pai. K'Kraझार Roket biraya. Roket thalai मा गामिनि Roket दा बेलगुरिनि नों रिप्लाइ खालामजोब्बायबा रिप्लाइ नोंबो गेलेदो थां भिउआर्सआ दहाय बारायबायमोन खमायफिनजोब्बायसो माथो आयौ माने खमायलायखोब्रा हेयार स्टाइलखौ गेन्जिनि स्टाइला साबसिन नुगोन सोर बेना बेयो जों बेसो आंथ' नंखाया सिम्पोलानो इदलै सोरां खानाय गोलाव लादों सिम्पोल इयो नङा हाख्ला हुख्ला नाङा दिसुन जों दा सिम्पोल जेरै खाथुमना लाबाय ओरैनो नर्मेल अनसुमे मार भिडिअखौहाय अबे भिडिअ जोङो खोन्थिनो हागौमोन बेखौबो अनसुमे मारखौ बबेसो भिडिअ थांबाय हेल' ब्रो What's up bro hello Rhythm Basumatari Bye
Iya, bal. Tansa dumaya. Family. Pita. Ba, ikan kan tak ada. Apa anggur थांनायावसो ओरैनो Eh, gosla ke dan malai. गोदाव सोराव दाहोन Gosla ke dan. मानो गोदाव सोराव लासि खालामब्रा आंखौलाय Hello bro, rhythm. What the hell are you doing? आरो सिरि जाजोबखो भिवार्सआ खमायलांगासिनोसो दं दहाय एफा बुरजामोन 17ल' जालायबाय दा Saya boleh dengar deh. दे that's a lot for us Sini ada pom. Sini apa ribet? आयौ 14 जालायबाय एथलै खमायजोब्बाय माथो Kau jumna tangsim bah. दे नों दे राव होनायाबासो जों थांनोसै Mana kabar lightingnya kau boleh gusta ya? बेबस्था दंमोन दंनायालाय खिन्थु रावबो नायाबालाय मा खालामबावनो जोंहा नोंसोरजों दिनै रायलायनो गोसोमोन माथो रावबो भिउसआनो खमायलांगासिनोसो दंलाय बिदिबालाय बोरै रायलायनो सावरायनो मोननोब्रा जोंलाय आदामोन दा मा फरायबाय दं आङो एगजाम माबा होगोन मा होनो आङो HS एगजाम होगोन पिअ Ya, anggi yang nang kano, parang kano. Mana? Where is our Philippines friend? Where is our Philippines friend? What was her name? Mami. Oh, wait. Minum gana naman tayo. Mami Moto ML. Oh, ini. Mami Moto ML. Where are you? Come back naman. Bohani bro mana? जोङो बाक्सा मुसलपुरनि ब्र नोंलाय हेयारस्टाइलखौ साबसिन खालाम ब्र दानि बावैसो आङो उन्दुनानै डाइरेक्ट जोङो लाइभ होखाबायना उन्दुनानैसो दंमोन आङो ओमफ्राय बे लाइभ होनो लिंनायखाय आं फैबाय डाइरेक्ट खानायबो खाननो मोननायसै आङो डाइरेक्ट ओरै फुथुनावल' आंना खानाया सिदाना ओरै खालामनानै डाइरेक्ट थांखायो Straight camera natural hair. नेचारेल एकदम आं चिरां बिजनीनि ब्र बढ़िया bro. ए ब्र जोंनि लाइभखौ नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच Orasnya sebenarnya. दानि 17 16 17 औ बारायदों माथो दहाय बया बुरजा दंमोन दा बारायदों बया बुरजा दंमोन खमायफिनना बारायफिनजोब्बाय ना Aku bilang aja. Aku bilang. Google Lima oh comments give me Next video ko tuh kan serem ada bagus ada kan understand ya bro Bagus deh next video ke थाबनो होदो give me moderate oh मागोजोबखाना होनसै bro what is moderator give me moderator can't get you bro what are you saying nah moderator मा कमेन्ट सरायो रावलाय ना when welcome naman ke Sansirang Surgery welcome thank you Sansirang Surgery itu oमफ्राय जों लाइभआव दंफाबाय दं माथो नोंथाङा अबेनि खोन्थाना हरदो सबनोबो ओमफ्राय जों स्टार्टिंनिफ्राय दंबाय दङ सानसोरां सरगियारि नोंथाङा अबेनि फोरमायहरदो एसे
Give me moderator. Maybe asking about our income or what? Eh? Are you asking about our income? Roket ada leboha. Baksa Simla. Roket ada KOK dong i. Kokrajaro. Baksa Simla. Oh, Beria Sanserang Sorgiari. Jadi masih bang. Aja tahu. Sebenarnya. दाबो मोनाबाय माथो दे 47 लाइक्स जाबाय 50 लाइक्स खालामना होदो ओमफ्राय जोङो लाइभखौ क्लोज खालामसै मोनाबायबो खोमसि खोमसि जाजोब्बाय मोखांफोरखौ गोसोम गोसोम जोंलाय लांबायना बाक्सा सिमला जोंबो no sorry आं बड'लेण्ड हिरो hello bro hi hello bro no wait what was his name wait Gio Sanko ini modal mana mani bagai discuss moderator mani bagai discuss sebenarnya gila माबोरै दं आं बड'लेण्ड हिरो discussion about what थिगैनो दङ नोंलाय बोरै दङ बड'लेण्ड हिरो hello bro माबोरै दं थिगानो बर्तमान नोंसिनि अननायाव 48 49 50 आरो जाय भिडिअखौ नायाखै थांनानै नायहै साबस्क्राइब खालाम हायोबा शेयार खालामना हो अननानै मोजां दे थेंक इउ सो बड'लेण्ड हिरो मोजां दे थिगानो होमबालाय एसे सापर्ट होलायदो हायोबा हायाबाथ' बारा फर्स खालामनो हाया जोङो लाइभ फैफिनबावगोन जोंनि पार्ट 2 खौ हेगारखांबानो लाइभ फैफिनबावगोन ओमफ्राय नोंसोरनियाव जोङो सोंगोन नङाबा बिदि माबा मोनसे टाइम लानोसै जोङो Q&As फोर बिदि जेनेबा ओमफ्राय सोंसिगोन जोङो Q&A खालामबाय आं Q&A बिदि टाइप लाना फैगोन आरोना बे पार्ट 2 खौ हेगारखांबाथाय जोङो ओमफ्राय माबोरै जादों बेफोरखौ सोंनोसै बेफोरबायदिनो पार्ट 2 खौ नायनानै मा गामिनि नोंसोरो जोङो माबा बाक्सा मुसलपुरनि आङो बांनाबारि होननाय गामिनि बियो बांनाबारि होननाय गामिनि मुसलपुर एकदम मुसलपुरजों नांजोबनाय टाउनजों Day 48 only 2 likes oh deh mozaं okay bro oh our viewers are gone again it is becoming more less and less it's going down मोनाबायना खोमसि नुथारबाय दे होमबालाय दोननोसै आरो माथो खालामबावनो हेल' सारफोर मा खबर एकदम थिक थाक ब्र नोंनालाय बोरै बि आर'नाइ गेमिं आं बड'लेण्ड गार्लफ्रेन्ड बहा गैया ब्र'मोन गार्लफ्रेन्ड बिदिना जिएफ दंना गैयारा ब्र'मोन जिएफ दंना गैयारा ब्र'मोन जिएफखौ मा होनो खोन्थाला दे बेनि बागै बेनिफोरनि बागै रायज्लायजायालै बेयाव ब्र' काजल बसुमतारी हाय हेल' काजल गाव आरो आंनि फेसबुकआव फाइन्स नायग्राफोरा फैना फैयाखैब्रा बेयाव फैदोंबाथाय जाय आंनि फेसबुकआव फाइन्सखौ नायो कमेन्ट खालामलाय जोंना मोननै 2 नोंसोरनि कमेन्ट्स नायनो लुबैदों 2 लाइक्स हरबावदो जोंनो 50 लाइक्स जाबाथाय जोङो लाइभखौ क्रस खालामसै क्लस खालामना दोननोसै मोनाबाय मोखांफोरखौ 30 मिनिट जाबाय जोंनि लाइभआ दासो हाय फैगासिनो दं नै आं गौला साबिया हाय oh my god like the button talk do गौला साबिया रकेटआ बोरै
रकेटफोरनि रकेटाथ' एकदमबारे दा बेलेग माबायावसो दंहैयो बि आर'नाइ गेमिं रकेटआ क'क्राझाराव दंहैयो ब्र कुकुराझाराव दंहैयो गवाला सावा what's that bro माने एपियाव ब्र सानसोरां सरगेरे माने बेयाव र' बड'सा बड'सा बस्ति होमबा नोंसोर नङा होमबा दे फाइल्स नायगिरदों नों नुफेराखै होमबा आं फाइल्सखौ माने सानसोरां सरगेरा जोंजों 30 मिनिट स्टार्टिंनिफ्राय लाइभआव दं नामा ब्रा एभ्रि कमेन्ट रिप्लाइ हरगासिनो थेंक इउलै सानसोरां सरगेयारि बहुत गोजोननाय थाबाय it's a load for us माने बियो ब्रो बड'सा बस्ति बड'सा बस्ति ल' बस्ति बाङालि बस्ति अके देन जों थांनोसै खोमा मोनाबाय मोखांफोरखौ खय खथाय नुलाजोब्बाय दे होमबा फैबावगोन जों फैबावगोन बे पार्ट 2 खौ हेगारखांनानै जोङो फैबावनोसै पार्ट 2 नि उनाव दे होमबा दोनथ'नोसै आरो ना गोजोननाय थाबाय बयनिसिमबो औ दे टाटा गुड नाइट टाटा बाय बाय गुड नाइट sweet dreams advance good night and advance sweet dreams bye bye love you all रिपर्टार्सखौ जोबोर अननाय होबानो जाबाय bye bye बाय बाय आं बड'लेण्ड love you all for supporting us बाय बड'लेण्ड हिर' बाय Nicholas Hell Jangan makan dulu. Bisa aku tanya kan dia bisa. bosan Ini beruang mulai itu. आं एफा बुरजा मानसि कमेन्ट खालामबाय थाथाराखैमोनलै फिलिपाइन्सनि मानि नामा Bye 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 bye.